मिल गया रे भाई sonapwr Madwiya नै ना नागिरनो फैलायबाय नाखौ मोनना मोना नायनोसै sonapwr Madwiya दिनैबो ना सारफैबाय नै नायानो गैया ना मागुर मासे मिल गया रे भाई मिल गया मागुर मिल गया माबा ना खरसा मास गराय मास ओरै हर खबाया लावा गोदै नंगौना नङाथाय थुमफ्रुजाद मैया थाग थिग लाबोनायजों दिनै मोनजामारबाय आरामनो मादैया लावजों नाजों संनो नागिरबाय ओमफ्राय ना मागुरखौबो संखाबाय गैयाहाय लोगोफोर दिनै नायानो बोथिसे मोनखाबाय आरो रथ' रथ' सान्दुं जि गोसा भिडिअखौनो ना हमनायखौनो लालायनाय जायासै गासिबो आजां गाजां सान्दुं मादैया नाखौ बाथोन देनो एसे एवबाय ना गोरलै गोरलैखौ हेल' sonapwr नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय sonapwr आंहा दिनै भिडिअनि गेजेरावसो नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन मादैया मेंथारबाय ना लायबाय मा लायबाय ओमफ्राय संबाय खावबाय दा नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय लावजों नाजों sonapwr ओमफ्राय ना बाथोन sonapwr ओरैबादि सान्दुंना आयै मानसिफ्रा रानजोबनानै थैसिगोनलै sonapwr मा खालामबावगोन जाखो आयौ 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 मारै बिदि आयौ गरम आयौ ओंखामखौ दहायनो खुरनानै दोनदों आं थान्दा जानायनि थेवब्लाबो सुबावाखै आयौ sonapwr मा जाबावगोन बे बोथोरा इमान गरम सैज्य करिबो नङारे नहय आयै थ' sonapwr नायलांदोलाय आंनि जानायनि भिडिअखौ मादैया हल्ला हल्लि गुब्ला गुब्लि जानोसैलाय लाव आंनाबाथाय गाला गिलालै जेरावबो हरावबो उन्दुनो हायाखै इमान गरम sonapwr बे भिडिअआ दिनैनि बासिया नङा दिनैनि भिडिअ दिनैनो आगारगोन दिनैनि गरमानो बोरैबा मोनसे फांखाबाबो फांखायानो नाङा मा जाबावनांगौ जाखो sonapwr नायानो गैयाना एसेल' ओमफ्राय आं देखायनो लाजिनानै देखायासै ओंख्रिल' संबाय गैखायाबा एसेल'खाबा माखौ देखायनो बोथिसे मोन्दों आरो खस्थ' खालामनायनि आङो बानलु गोरानखौ जाथ'वाखै इमान गरमाव मारै बानलु गोरान जानो sonapwr हौवाया बानलु गोथांसो बायनानै लाबोगासिनो आंखौ बानलु गोरान जाजानो गिनानै sonapwr इमान गरमाव ना सारबाय हमबाय आरो फैबाय संबाय खावबाय ओमफ्राय आं टाइमखौनो हास्लाबला दखानाव थांनो आंनि बोरायजों थांफाला आं दा हारसिं रेस्ट लानानै दसे थानानै थांसै इमान गरमाव आहा बिदि गुदुं मागुर खर' sonapwr नै मागुर सारनाया लस जायाखै मानो होनना मागुर मासे मोनबायना साथामनि सथाम दाख्लैसो इसिबां मोनबाय अहाय ना मोनबावनो
एसे रानबावनांगौ दैया ओरै फारसेथिं साननैसोनि उनाव हमनो मोनबा हमगोन नुगोनलाय नोंथांमोनहा थांबाय बोराया आंना नै बोराय आंखौ दिनै लांफानो मोनैखाय दाबो ओंखारख'नो हायाखै नामा नै मा बावलायखो बे हारसिं थांबा माबा लामा ससेनिफ्राय लांफैफिनग्रा अयबास दं हारसिंबासो बावलांसिनो आंखौसो गारनानै थां बोरैबामोन नामाथाय नंगौ मोनगोन दा गायदे देखौ मालाय बिराद गोथाव जाबाय आं सनाफोर लावदों नाजों जि गोथाव जायोना ओमफ्राय गोदैया एसे खम सनाफोर मादैया नै दखानाव लोगो मोनफैफिनलायबाय ओमफ्राय जि गरम ना दिनैबो हाबाब अबस्थायानो गैखाला ओमफ्राय नैबे जिनिसखौ आङो लायलायबाय बेखौ लायनानै जानोसैलाय आयौ फ्रिजआव दोननाय गुसुनो बेखौ जानानै एसे थान्दा खालामना लानोसै देहाखौ गुसुथार गुसुद्राय आं बिदि गुसु नङासो नंदोंमोन ओमफ्राय दिनै बेखौनो जाबावबाय जिबावबो सनाफोर मैयानि भिडिअ'आव मोनसे कमेन्ट फरायनो गोसो जादों आं ओमफ्राय बे मानसियाना ओरैबादि आथिं थोंब्रैनि आखल लानजाय गोनांनि आखल बे मानसिया आंखौ इमान गाज्रि कमेन्ट हरदों मादैसो बे मादै मादैखौ बिदि एफा गाज्रि कमेन्ट हरनाङा दे मोनथिबाय थिगसे रागा जोंदों आं ओमफ्राय रायलायजाथावि ओरैबादि गाज्रि भाषा बुंदों बे हाबा जानाय हौवाबा निस्सय बियो हिन्जावजों मोजां रायजो जाखाया ओमफ्राय सेंग्रा उन्दैबा बे गथ'नि आखल आखुआ मोजां नंखाथारा बिमा बिफानि खोथा लाया आरो बिनि अनगायै मा थाबावगोन गोदो आंखौ गोसथोना मोनियासो आंखौ हिंसायनानै बिदि होनहरो बे सोरबा गोसो खोमानानै थानाया रागायानो बायदिसिना होननो लुबैहाय आङो मादैसो बियो मादै ओमफ्राय जेन'बा दे लोगोफोर बुं सनाफोर आंनि भिडिअ जेन'बा मा एक्टिं गाज्रि दं मा भाषा दं आं जेखौ रोंदों बेखौ आं जेखौ मावदों दैलि ब्लग नालाय बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामदों नोंसोरबो नायनो मोजां मोनदों आंनि भिडिअखौ नायदों आंबो मोजां मोनदों नोंसोर नायनायनि थाखाय आं भिडिअ देखायनायाव मा गाज्रि नुदों साला खावदां लानजाय गोनां साला दम दंबा नोंनि प्रफाइलाव पिक्सार होना लालाय नोंनि प्रफाइल पिक्साराव नोंनि महरखौ होना लालाय हमगोनथ' आं नोंखौ बेटा मादै जानला मानला नङा देन्जारसो मादैसो बे मादै मोजांजोंबा मोजां गाज्रिजोंबा गाज्रि मादै आसोलसो नोंखौ खाथियाव मोनबा साबदारे हमनानै बोखांगोन साला बुरबक साला बिमादैखौ मा सना होनायनिनो आंखौ एफा गाज्रि भाषा नुदों सनाफोर नै आं बयबो भिउवार्स नोंथांमोनखौ सनाफोर सना होनो सना होननायनिनो इमान गाज्रि भाषा बाहायो मानसिफोर सनाया मा आंनि मथैबा सारा रायत गथ' गथाय उन्दै बिमादै बियानै बेवाइ ओमफ्राय बिबथै बिमादै बिब' बिनानाव नायो आंथ' बेखौ गासिखौबो लोगोफोर होनो हायाना बेनि थाखायनो आङो मोनसे भाषाया साबसिन सनाफोर आं बयखौबो सना होननो हायोना सनाया जाहैबाय उन्दैखौबो गिदिरखौबो बिहावखौबो बिखुनजोखौबो बेवाइखौ बयखौबो सना होननो हायो बेनि थाखाय आंनि गोसोनि साननाय आरो अरजाया मालायफोर होननाया खिन्थु आंनि गोसोनि साननायाव माखासे बेफोर साननानै आङो बेफोर भाषाखौ बुङो आरो सना होननाय दा सना होननायालाय माथो अननानै होनायसो सना होननाय मा गाज्रि भाषा जाखो सनानो आं दानबाय कमेन्टखौ साला खावदां
गोबोरखिनि एम्फौ साला नोङो मालाय मोजां जानाय मालाय मोजां मावनायखौ नायनो हायो गोबोरखिनि एम्फौ गोबोरखियाव बास'ना लिउ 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 मावग्रा बुरबेक साला आथिं थोंब्रै पिक्सारा होना लालाय नोंनि महर होना लालाय होसोलांनो नोंखौ दानो हा कमेन्ट गाज्रि होनो फैदों एसे खायथ्रा एसे इनडाइरेक्ट होननाय डाइरेक्ट एफा गाज्रि खोथाखौ नों मारै बुंहरनो हाखो आंनि भिडिअ मा नुनाय नों सना होनाया मा लस जाखो नों मानो नायो नोङो खिन्थु नोंनो दां नों सासेयानो गासिबो आंनि भिडिअआव कमेन्ट हरग्रा नों सासेयानो आलदा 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 सोलायना हरो नामा आलदा आलदा सोलायो मोनथियै बाखि गैया आंबो आसोलसो आलदा बर'आनो बर' फैबा गाज्रि कमेन्ट हरो नामा हा बर' बिमाखौनो नों बायदि बिदि होनो हादोंबा होमबा मा खोथा दङ नोंसोर बायदियानो साला हाबा फेसबुकआवथ' लाजाया गाज्रि बिमाफ्राबो गाज्रि भिडिअ होनो गाज्रि भाषा होनो हो बिसोरखौ थांना रायहैबा मा जायो बिसोरखौ थांना रायहैना जों बायदि सिम्पोल नर्माल भिडिअ बानायग्राखौ बेबायदि होननाङा थुलुंगासो होनांगौ मिथिबाय आंथ' जेबो खालामाना मा मावदों मा दांदों बेखौसो नोंथांमोननो शेयार खालामो सनाफोर बे मानसियाना ओरैबायदि केस्रा मानसि बेयो गोसो गेसाव मानसि आं बायदि मानसिखौनो बिदि होनहरनो हादोंबा होमबा माबायदि मानसि बे सानना नाय साला हावदां गोबोरखिनि एम्फौ बुरबेक साला आं सुखुवा दाहाय बिदि जानला माला कमेन्ट हरनायखौ साला मालाय बयबो बाख्नाय हरोसो मोजां कमेन्ट हरो अन्थाव बाथाव सना बानानो लोखिफ्रा नोंहालाय आरो मालायनि बिसोर मोजां कमेन्ट हरनायखाय नोंहा जिरासा मेगन साबाय आरो बुरबेक साला सोरबा सासे बाख्नायनायखौ बे कमेन्ट चेक खालामजोबोब्रा सोर मा लिरदों सोर मा लिरा बेफोरखौ मेगन सालायबाय बियो थ' सनाफोर होनबाय थाला गाज्रियाथ' गाज्रिखा गाज्रिबो कमेन्ट हरखायोखा बयबो होमबाबो आं बायदिनो हरनाङा बेबायदि सोरबा एसे गाज्रि बुंनाय बा माबा इनडाइरेक्टबाबो सोरबा गाज्रि माबा खालामलाङोना बेफोरखौ बुंजायो आंथ' जेबो बेफोरनि फारसे टटेलि आं जेबो बुंफेराबो गाज्रि एक्टिंबो खालामफेरा आं मोसाग्राब आंनि एक्टिङा बेनो आरो आंना फानि टाइपखा भिडिअआ खिन्थु आंना फानिसो दे सनाफोर आं माबा माबि होनो खिन्थु बे फानिजोबसो बेखौ दुगाथार माबाथार बिदि होननाङा खिन्थु फानि साइसआवसो रायलायो आं सनाफोर गाज्रि मोननाङा दे बे बुरबेका बेनो हरबाय थायो हरबाय थानायखाय आं दिनै होनदों बुरबेकसो बे साला हिन्जाव गोनांबा बे हिन्जावजों सामफ्रामबो नांलायग्रा लोङै हिन्जावखौ टर्चार खालामग्रा बे दा सोरबा बायदि माबा माबिखौ हमनानै दोखो सौग्लिग्रासो नै बे माबाया गाज्रि केरेक्टारनि मानसिखौ नायनो हायोसो मादैया सनाफोर बे मानसि सासेनि थाखायनो जि जोंदावलायबाय मादैया एसे बुरजा जोंबावगौमोन बेखायनो नै बेखौ लानानै जाग्रोनासो रायबाय आङो